जिहेतु नोंथाङा बावैसो जिहेतु माने बेटसा 18 बे बेटसआव जिहेतु नोंथाङा माने ACS नि लाइनाव उनथ्रिसारनो हाबाय दा बे हिसाबै जेनेबा दिनै नोंथांनि जि सानखांथि बे मोन्दांथिखौ एसे बुंदों। आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आं नाजादोंमोन गोबाव समनिफ्रायनो आरो नाजानानै लास्टआव बे 4th एटेम्प्टआव आं हानायखाय आं जोबोद रंजानाय मोन्दों। दा बेखौ मानसिफ्रा बुङो माने बे ACS बा APSC बा UPSC जनो थाखाय बिराद टाफ होननानै नंगौ नामा? फरायनांगौ टाफाथ' गासै बुस्थुआनो टाफ जुदि नों हार्ड वर्क खालामाबा नाथाय हार्ड वर्क खालामबा गासै बुस्थुआनो इजि जायो बेखायनो हार्ड वर्क डेडिकेसन पारसिभियारेन्स गासैखौबो नांगौ। दा नोंथाङा जिहेतु बेहाय माबा खालामनो थाखाय बा माबाफोर कचिं लादोंमोन नामा? गैया आं कचिं लायाखै। कचिं लायोब्ला कचिं लाजायो लाबा एसे एनै हेल्पबो जानो हानाय नाथाय आं कचिं लायालाखानो होदों स' कचिंनि एक्सपिरियेन्स बिदि गैथ'आ। अके बेनिफ्राय दायो नोंथाङा माने जिहेतु ACS लाइनाव मोनबाय दा बे हिसाबै जेनेबा नोंथाङा थायो आसामनि सासे सुबुं धोन आरो बे सुबुं धोन हिसाबै बर' माहारिखौ माबायदि सिबिलांगोन होनना सानो इयुन? बर' माहारिखौ जि जोंनि आइ आफामोन दोङो बिथांमोना कारापसन फ्रिखौनो नायगिरो आरो मोजां जि खामानिखौ मावनो मोन्दों उइदाउट कारापसन खालामनायखौ आंबो बेखौनो नाजागोन जे जि दायथ' आं मोना मानो बेयाव कारापसन गैयालाखानो जेन आं खामानिखौ मावनो हायो बेखौनो आं नाजागोन। आচ্ছা बेनिफ्राय माने इयुन फरायसा दं बिथांमोननिसिम मा होनना खावलायगोन? बिथांमोनखौ आं बेखौनो बुंनो नाजागोन दि जिखि एम लाया मानो एमखौ गोसो होनानै जों माने जाफुंसार होनो नाजानांगौ। खेबसेयाव हाया जानो हानाय नाथाय जों गले गलेबाबो ट्राइ खालामनानै जों साक्सेस जाहोथारनांगौ। दा बेनिफ्राय नोंथाङा जिहेतु नोंथांनि मिडियामखौ एसे बुंनो हागोन? आं फरायनाय इंलिस मिडियामाव फरायदोंमोन। आচ্ছা बेनिफ्राय माखासे बुङो माने बर' मिडियामजों फरायब्ला माने बेबायदि दावगानो बे सैथो नामा? मिडियामजों आं सानो एसेबां खुरां गैया होननानै नोङो बर' मिडियाम बा अन्य इंलिस मिडियाम बा एसामिस मिडियाम बा अन्य मिडियामावनो फराया मानो हार्ड वर्क आरो डेडिकेसनखौ जुदि जों लाखियोबा जिखुनु मिडियामनिफ्रायनो जों साक्सेसफुल जानो हायो।